ini hagra जालायगासिनो आङो गुन्दा हर गेजेरसिम सालामफाय बेलेन्स बिहरदो मालायनाव हो दासो मिन्थिदो नोंनि जानखौ फैसा बेलेन्स बिहरबाय था नोङो गुन्दा मिथिबाय सोरनि हिनजावखौ नोङो दासिमबो बे मालायनि हाबायाव थाबाय थानाया आंनि गोसो थादा था थांबाय आरो फैबाय आरो बियो आंनि गोसो बिराद मोजां लोगो जाबाय थानानै मेजेम देखायखादों नामा फैसा हरा 9000 फैसा बेयावसो गोमादो नोंनि फैसा बेयावसो गोमादो 9000 फैसा बेयावसो गोमादो ना मोनथियाखै बायदि मोनदों 9000 फैसा बेयावसो गोमादो नोंनि दासो मिन्थिदों आं नोंनो लानानै हरखाबाय माथो सिगाङाव ओमफ्राय मायाव 9000 फैसा मोनदों आंलाय मिन्थियाखै बायदि मोनदों नामा नोंनि समावखौ मिन्थिदों आं मिन्थिबाय मिन्थिखादों आं सानखादों आङो दे बुंबाय था बुंना लाबाय था नोङो मिन्थियाखै बायदि मोनदों ना नोंनि गियानखौ दिनै जायखौनो लादों मिन्थिया लायरायाखै बायदि मोनदों नामा लायराया बायदि मोनदों दाखालिबो नायदों आं दिनि मबाइलाव मिसकल जानानै थानाय मिन्थिबाय माला नुलेखो नोंलाय बिनि मबाइलाव फेसबुक माने गासिबो माबा स्टेटास माबा बायदिसिना लाइभ हरलायलायो नुवाखै बायदि मोनदों नामा लाइभ हरबानो माबा जायो नामा लाइभ हरबानो माबा जायो नोंनि गियाना नोंनि फैसाया बेयावसो जोबदो ना नोंनि फैसाया बेयावसो जोबदो दासो मिन्थिदों आं बुखिना लाबाय थाब्रा बुंहरबाय था फैनो मोना नोङो बे न'आव मिन्थिगा जोंहानि न'आव फैनो मोना दै बुंखादां डाइरेक्ट उदांनि न'आव फैनो मोना मेजेम जाखांबाय थानायखो मेजेम जाखांनाय फैनो मोना नोङो मालायनि हिनजावफोरा माबायदि न'आव लायजोबबाय बिमाबा सिख्ला गोरलै बायदि मोनाखै बे गावखौनो गाव आंनि गोसो आं सिख्ला नङा मा बिलाय आंनि गोसो बियो जेखौ रागा जोंजायो बेखौनो बे खामानिखौनो मावबाय थागोन बिनि थाखायसो फैसा हरा 9000 फैसा बेयावसो गोमादो नोंनि मानो हरनां फैसा दासो मिन्थिदो नोंनि गियानखौ हरबाबा आं हराबो आं बेयावसो गोमादो ना 9000 फैसा बेयावसो गोमादो सोमहि आरो हरदों नामा फैसा हर गेजेरसिम साला ओमफ्राय बेलेन्स बिहरदो मालायनाव नोंखौ मा बुंगोन दासो बिहरदां मिन्थियाखै बायदि मोनदो दाखालि बुंखादोंमोन बेलेन्स जोबांमोन होननानै बेयावसो नों बेलेन्सनि गरम जाहरगासिनो ना आंनि थाखा जाख'नो नागिरदों नोङो बुखिना लाबाय दा आं हरजोबना दोनदो रेकर्डखौ गाबोन जावलायलायाबानो जाबाय दा आंनि न'खौ नोङो हिनजावनो बिनानै होयो आंनि न'खौ थंस' बालायनो नागिरदों नोङो दासो मिन्थिदों आं नोंनि गियानखौ मिन्थियाखै बायदि मोनदो दाबो थाङाखै ओमफ्राय मा खालामगासिनो बेयाव मा खालामगासिनो आंनि गोसो रागा फोजोंना लादों नामा नों आंखौ नोंनानै थानो मिथिबाय आंनि गोसो बियो रागा फोजोंना लादों लोगोफोर जोंना बोरायफोराबो माने बिदि आलाय सिलाय जानाय मोनसे खामानि मावो लोगोफोर गावनि संसारखौबो माने थेर बेथेर खालामना लायो गावनो गाव लोगोफोर मा होनो लोगोफोर बिदिखौसो मोजां मोनो लोगोफोर बोरायफोराबो हिनजाव थासेयावबो माने बिदिलाय गाज्रि खामानि मावो लोगोफोर माने हिनजाव थासेयाव बिदि खामानि मावो लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सोमोन्दै मा बुंनो लुगैयो लोगोफोर हिनजाव आरो सेंग्रानि हौवानि बिखय लोगोफोर कमेन्टआव हरदा आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बिदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।